लोगोफोर जोङो नोलोबारि हाथायाव बेरायनो फैबाय आरोना गगामुग नोलोबारियाव ओरैनो गिदिंसै ना मबाइलसै आरोना लोगोफोर नायदो बेसे गिदिर हाथायानो मा हलि नायब्रा देरहाथारावबो गाबदोंमोन खोन्थानो आङो ओइथिंमोनहाय जि गाबबाय बियो लासै लासै थाबायाखौ आं आथिं थाबायनायखौलाय खारनो दे होमबालाय ओरै बिथिं जेबो गैयाहाय ना हाय लोगोफोर बयबो मोजाङै दंना आंबो मोजाङै दङ लोगोफोर जोंहा गगामुगनिफ्रायनो न'आव थांथ'वाखै आरोना दा ओमफ्राय जोंहा आइ बिखुनजोनि बिनानावनि न'आव फैदों आरोना नोलोबारि गगामुगाव इसोना ओमफ्राय दसे हाथायावबो हाबबोबाय ओमफ्राय दा इसोनाव ओरैनो दसे बेरायनो होननानै फैबाय आरोना हाइजेरगुरियावसो दङ जोङो ओमफ्राय दा नोलोबारियाव फैदों आरोना लोगोफोर दिनैबो थांनाय नंला गाबोनसो थांनाय जागोन खोमा बुंसोराङा थाबावनोनो मालाबा थागोन होनो मालाबा थाया होनो खेलें खेसें बिनि थाखायनो थांनाय जासिगोन नङाबा बेलेगाव बेरायबावनो होननानै सानदोंमोन आरो ना नायदो होमबा लोगोफोर जोंहानि बिखुनजोनि बिनानावनि न'खौ आरोना देखायनोसै लोगोफोर जा बुमसोराङा फैगोरमोना बिबैनाव साम' बिनानै जाबाय आरोना साम' ओंख्रि होनना खोन्थाबाय नालाय हा जाखांखाबायमोन माने बि हिसाब खालामनोनो बिदि दोनखायो आरो ओइ नांथागोन नांथागोन अनला ओंख्रि नङा दालिजों साम' होबाय जानाया सोमनानै खोन्थालायलाय मोजाङै मोजां सोब दै देखायनायावनो दा होननानै थाबा रोंबायलै आं मोनजाबाथ' मोनजानाय दिनबा जागौमोन आं दिनै मोनजाथ'ला नालाय जाथ'ला आरोना साम'खौ जानो गोथाव मोनखायो आङो नै लोगोफोर आइ मोनानि बारिखौ नायलाय जोंहानि आइ बिखुनजोनि बिनानावनि न'आव फैदों आरोना जोङो नै दैमाया ओइनो ना थांला होमबाबो लामायाबो जों बेलेग लामाजोंसो हाबलांदों नैबेजों न'आ गगामुग नोलोबारियाव आरोना इसना आंना बोरायाबो फैदों भिडिअ नुजाया इयो बारा बैथिं सासे बिबोनां बेयाव मैथा फोदों खोमा आइ मोनानो मैथा बांगाल बुमसोराङा दालिम बायना लाबोदों जागासिनो दं नै जोंहा थांनो ओंखारबाय बे हौवानै सासे न' सिङाव हाबलांबाय बिबैया लामासिम थांगोनदां दाउ बेदर गोदादों बिथाङा दाउ लकेलबो ओमफ्राय मैसोबो दङ लोगोसे लोगोफोर मोनानानै फैबाय आरोना अबेखौ बेराय जोङो मोनाबाय ओमफ्राय गाबोन थांसिगोन होननानै नै जोंनो मा बेदर लाबोना होफैदों नैथिं दङ मैसो ओमफ्राय दय देखायबाय दाउ बेदर
बेदर आरोना जाख'नो हाला गाबोन फुङाव थांसिगोन नालाय मोननै मोनथाम आइटेम बानायनानै जाहोबाय आरोना गोम गोम जोंगासिनो दं बिबोनां सिख्लाया संदों बेसेराय नंगौथ' आरो बावदोंसो मोनखांबाय ओमफ्राय इयो हा इथिं थास' बिथ'रिजों ना गोरान लकेल ना गोरानजों थास' बिथ'रि दंबावोसो बावदोंसो आङो जेब जेब खालामब्रा ना बिदै लाव लाव जाबाय माथो हा माथो बिदै लाव लाव नुहुरलायदों ना गोरान दासोदों नोरसिं दङ थाखौबो आलाय सिलाय खालामना दोनबाय नै नोरसिं दङ ओमफ्राय मा होयो अन्थाइ बाजाब बबेखौ होनाय जागोनथाय सिन्थायानो गैया बिखुनजोफोर दंखायो सानै साथाम संगोन मालाय बिसोरो बिसोरनि संनायखौ जालांसै आंहा